आङो बिथांखौ स्पष्टयै बुङो जे बिथाङा बे समाव राजखान्थि गेलेनाङा राजखान्थिनि लाबालाबनि थाखाय बाथ्रा दाबुंथों बाथ्राया जाबाय स्पष्ट दुलाराय बर' फरायसा आफादा डिलिमिटेशन स्टार्ट जानायनि लोगो लोगोनो 27 डिसेम्बर 2022 आव माने प्रेस नोट इलेक्शन कमिशन अफ इंडिया माने फोसावदों 1 जानुवारिनिफ्राय दिनै 6 मास जाबाय बे प्रक्रिया सोलिगासिनो दङ आरो 7 तारिख जानुवारियाव 2023 आव एबसुनि बानजायनायाव गासै पलिटिकल पार्टी गासै अर्गेनाइजेशन बर'नि चिरां जिल्लानि काजलगाव बे हेडक्वार्टाराव जों सावरायदों आरो बेयाव बयनिबो मतामत लादों मार्च दाननि 27 तारिखआव इलेक्शन कमिशन अफ इंडियानो जों मेमोरेन्डाम होदों जेराव क'क्राझार एसटिआ बाहाल थानांगौ उदालगुरि लकसभाया दाजानांगौ आरो बिटिआरआव मोर नाम्बार अफ माने विधानसभा क्रिएट खालामनांगौ होननानै जों स्पष्टयै होनाय दङ बिनि उनाव बिथांमोनजों जों सावरायदों बे जि तथ्य बे तथ्यफोरखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि बिथाङा गोसो जायोब्ला आरटिआइ खालामनो हायो आरटिआइनि तथ्यआव जोङो मा दाबि होदोंमोन कमिसननो बे दाबिनि सायाव बिथाङा तथ्यखौ नायनो हायो दा बेखायनो आं खावलायो जे बे समा सोरखौबा हाब्रु सारनाय सोरखौबा माने रायनाय सोंखारनायनि सम नङा बिथांमोना बिपिएफ हान्जा बा गासै बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा सोमावसारदों भेरि माच पजिटिभ आङो वेलकाम खालामो नाथाय सोमावसारनायनि नामाव इलेक्शन कमिशन अफ इंडियानि जि डिलिमिटेशन प्रक्रिया बे मोनसे कन्स्टिट्यूशनल प्रसेस बे मोनसे डेमोक्रेटिक लार्जेस्ट डेमोक्रेटिक कान्ट्रिनि मोनसे कन्स्टिट्यूशनल बेबस्था आरो बेखौ इलेक्शन कमिशन अफ इंडिया भारत सरकार आसाम सरकारनिसिम जि दाबि होदों बे दाबि मथे बिथांमोना खामानि मावथों आरो जोङो खावलायदों जे बर'फोरा इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा जिखिनि पलिटिकल पार्टिफोर दङ इउनाइटेडलि बेयाव फाइट खालामनांगौ गावबा गाव प्लेटफर्माव थानानै आरो आंथ' माने सारप्राइजसो जादों जे आं मिथिनायाव बिर सिलागां बिथांनि जि एनिभार्सारि दङमोन बे हाबाफारियाव थांनायाव बिथांमोननि दोलोनि गोबां थांदों हाग्रामा महिलारियाबो थांदों आरो बे सानखालि सासे क'क्राझार जिल्लानि एबसुनि बिबानगिरि बिथांनि सिगाङाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनानै थांदों जाहैबाय जे एबसुजों जोंहा रायलायनांगौ दङ डिलिमिटेशनखौ लानानै आरो ज' खामानि मावनांगौ चिरां जिल्लानि आगुनि बारग' मन्त्रि बिथांनिनो सासे माने भेरि माच नियारेस्ट जाय माने बिथांजों थाफायो बिथांनिफ्राय जोंनिसिम मोनसे खौरां माने मोनसे इनफरमेशन बा जोंखौ मोनसे आपिल खालामनाय माने खबर फैदों जे बारग' मन्त्रि बिथाङा एबसुजों रायलायनो लुबैयो डिलिमिटेशननि सायाव आंथ' भेरि माच पजिटिभ खारन जोङो बयबो पलिटिकेल पार्टिजों रायलायगोन नाथाय बिथाङा बेबायदि बुंनानै दिनै जुदि एबसुखौ टारगेट खालामनानै जुदि सोंखारियोब्ला एबसुआथ' नैबे डिलिमिटेशन प्रक्रियाजों जोंहा माने बेबायदि रिजार्भेसन थानो मा गोनां जातिनि सार्थआव बड'लेण्ड आन्दलननि सार्थखौ नायनानै जोंनि जारिमिनखौ जोंनि अस्तित्व जोंनि फिउचारखौ बिथा खालामनानै जोंनि प्रभुत्व जोंनि रैखा कबचखौ आहमा रैखा कबचनि बाथ्रा बुंदोंब्ला आसामाव असमियानि रैखा कबचनि आसाम आन्दलननि 6 नम्बर दफायाव दङब्ला एनआरसिनि बाथ्रा बुंदों बिथांमोना इन्ड' बांला बर्डार सिल खालामनायनि बाथ्रा बुंदों दिनै खिलन्जियानि रैखा कबचनि बाथ्राखौ आसामनि गिबि मन्थ्रिया बुंदों बर'नि रैखा कबचनि बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादा प्रथम आरो फार्स्ट आवर डिउटि इज द फार्स्ट एन्ड फरमस्ट डिउटि इज टु प्रटेक्ट एन्ड टु माने protect the rights and privileges of the Bodo community आरो बे खामानिखौनो लानानै जों मावगासिनो दङ बेयाव जोंहा कुनु 1% इन्ट्रेस्ट गैया खारन जोङो पलिटिकल पार्टिबो नङा पलिटिकल अर्गेनाइजेशनबो नङा जोङो माने पलिटिकल इन्ट्रेस्ट लानानै खामानि मावग्रा आफाद नङा जोंहा जाबाय जातिनि इन्ट्रेस्ट जातिनि खैफोदाव जातिनि क्राइसिसआव जातिनि सार्थआव बर'नि इन्टेलेक्सुवेल माहारियारि आफादफोरखौ लानानै जों जेब्लाबो खामानि मावगोन आरो सोर मा बुङो बुङा बेजों खोथा गैया आं बेखायनो बुंदों जे बर'आ इउनाइट जानांगौ क्राइसिसनि समाव मोनसे भइस भारतआव जोङो दैथायहरनांगौ राष्ट्रपतियानो जा प्रधान मन्त्रि नखर मन्त्रि इलेक्शन कमिशन अफ इंडिया आसामनि गिबि मन्त्रि आसाम सरकार बयबो जाहाथे मिथिदों जे बर' हारिया बे समाव फंसे बाथ्राजों फंसे गारांजों बर'नि राइट्स एन्ड प्रिभिलेज बर'नि अधिकारनि थाखाय बाथ्रा बुंदों आरो उदालगुरि समस्ति दानांगौ बेयाव कुनु कम्प्रमाइज गैया कुनु कारनाव जोङो बेनिफ्राय बे कनस्पिरेसिखौ जोङो मानिनाय नङा आरो बे बाथ्राखौनो आं दिनैबो फिन स्पष्टयै आङो बुंफिनबाय गोजोन्थों